खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 8 कार्तिक 1431 मायथाइ एबा 25 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा रांखान्थियारि महरै दुखु मोननो हागौ। दिनै नोंथाङा रां बुथुमनो थाखाय गोब्राब नाजानांगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव माखासे गोब्राब खामानि मावनो मोननानै गोजोनगोन। नोंथांनि मोजां नोजोरआ न'खौ मोनसे खुसि जायगा बानायनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजाङै साखाफारा जानांगोन। जांक फुडखौ नागारनायानो नोंनि मोजां सावस्रिनि राहा। मोनसे गोदान फालांगिनि थाखाय रां बुथुमनाया माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोब्राब खामानि जानो हागौ। सासे गोदान लोगोनो हाबानि बिखान्थिखौ बेखेवनो गोब्राब जानो हागौ, नाथाय गोसो हमथा। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। वृषभ राशि। नोंथाङा जिमाव हाबनो एबा फिटनेस रुटिन नाजावनायनि बादै रायज्लायनो हायो। रांनि थाखाय नोंथाङा गोब्राब खामानि मावनांनो हागौ। जायफोरा गुबुन हादोराव एबा सहरनि बायजोआव फरायनो लुबैयो बिसोर नखरनि हेफाजाब मोनगोन। सोलोंथायारि बिथिङाव नोंथाङा नोंथांनि साबसिनखौ मावनांगोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। सोलोंथाइनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे दुखु मोननो हागौ, नाथाय नोंथांनि साननायखौ मोजां लाखिनो नाजा। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। मिथुन राशि। दिनै ब्याम खालामनानै नोंथाङा बांसिन गोहो मोनगोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नखरनि सासे सोद्रोमाया गावसोरखौ साबसिन आखु दिन्थिगोन आरो नोंथांखौ गोग्गा होगोन। दिनै नोंथाङा नखरजों मोजां सम बारहोनो हायो। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। नोंथाङा जिउ राहायाव मोनसे गोदान सिनायथि बानायनो हायो। जायफोरा दाहार लानांगौ जायो, दिनै बिसोर जेबो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नङा। नोंथाङा नोंथांनि लांदां समाव सासे देरसिन सुबुंनि गावारि हाबाखौ मावनो मिजिंथिनो हायो। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। कर्क राशि। दिनै माखासे सुबुंफोरनि दाहारखौ बारहोनो हायो। दिनै नोंथाङा मोनसे गोनांथार आयदायाव सासे बैसो जानाय सुबुंजों सुबुरुन लानो हायो। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया लोरबां जानो हागौ। दिनै सहरनि बायजोआव दावबायनायनि खाबु दं। नोंथाङा जिउ राहायाव माखासे गिदिर जाफुंसारनाय मोननो हागौ। दिनै नोंथांखौ सावस्रिनि बेलायाव जुनिया जोथोन लानो बोसोन होनाय जायो। दानो खरसानि सायाव गोख्रोङै सामलायनायनि गोनांथि दं। खामानिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया दावबायनायखौ केनसेल खालामनांगौ जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांखौ मदद खालामगोन आरो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। सिंह राशि। सावस्रि बिथिङाव फिट थानो थाखाय नोंथांनि नाजानाया जाफुंसारगोन। दिनै सोरबा सासेया मावख'आव हरखाबै जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। रांनि बाथ्राफोराव सांग्रां जा। दिनै नोंथाङा रां रैखा खालामनो हागोन। सोरबा लोगो एबा बाहागिया दिनै नोंथांनि न'आव फैनो हागौ आरो सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। नोंथाङा दिनै सोलोंथायारि बिथिङाव मोजां दिन्थिफुंगोन। जायफोरा गुबुन हादोराव एबा सोहोरनि बायजोआव फरायनो लुबैयो बिसोरो नखरनि आबुं हेफाजाब मोनगोन। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि बादायलायनायखौ फेजेननो थाखाय नोंथाङा नोंथांनि साबसिन दिन्थिफुंनायखौ होनांगोन। माखासे थागिबिफोरनि जिउआव सिगांनि मोजां मोनग्रानि हाबनाय जानो हागौ। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। कन्या राशि। दिनै नोंनि सावस्रिया मोजां जानो थांगासिनो दं। दिनै फालांगिरिफोरा रां बुथुमनायाव जाफुंसार जागोन। केरियारजों सोमोन्दो थानाय मोजां खौरां मोननो हायो। गोदान फालांगियाव फेहेरनायनि जाथावना दं। दिनै माखासे सुबुंफोरा आजै-आजौनि सम्फथिखौ उनमोनथाइ महरै मोननो हागौ।
दिनै बेलासिसिम नों माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागोन। नोंथांनि मोजां नोजोरथिया न'आव मोनसे गोजोन आबहावा सोरजिनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजां थियारिनि गोनांथि जागोन। अनलायनायनि बेलायाव साना मोजां जागोन। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। तुला राशि। दिनै नोंथाङा ब्याम खालामनायनि आबुं मुलाम्फा मोनगोन। दिनै नोंथाङा दाहारखौ सुख'नो हानाय थासारियाव थानो हागौ। बे आयदायाव माबा मोनसे मोनफुंनो थाखाय दिनै गोबां नाजानायनि गोनांथि जानो हागौ। सम्पथिखौ फाननो नाजानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। दिनैनि साना नोंथाङा मा सान्दों बेखौ मावफुंनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथायारि बिथिङाव दिनै ल' प्रफाइल लाखिनाया गोनांथार जागोन। दिनैनि साना गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथाइनि बेलायाव नोंथांनि दिन्थिफुंनायनि सोमोन्दै थुलुंगा होनाया बाङाइ जानो हागौ। नोंथाङा जिउ राहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय गुबुनफोरजों रायज्लायनो सम लानो हायो। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 1। वृश्चिक राशि। दिनै जिउ राहाजों सोमोन्दो थानाय माखासे मोजां खौरां मोननो हायो। रांनि थासारिया मोजां जागोन, नाथाय बारायनाय खरसाया नोंथांनि गोसोआरि नारसिनथायखौ बांहोनो हागौ। नखरजों सम बारहोनो थाखाय नोंथाङा दावबायनाय एबा मोनानि जानायनि सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। जानो हागौ नोंथाङा नोंथांनि पार्टनारखौ नारसिननाय मोनो, बेनिखायनो बिसोरनि नारसिनथायखौ बाङाइ खालामनो थाखाय बिसोरजों रायज्लाय। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो नोंथांनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5। धनु राशि। नोंथाङा रां थिसननायनि मोजां मुलाम्फा मोननो हागोन। दिनै नोंथाङा थोजासे बिबांनि रां मोननो हागोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव मोनसे गोदान मावथांखि मोनगोन। सोरबा जुनिया सुबुंखौ लोगो हमनाया जाथावना। नोंथाङा मोनसे पार्टी एबा नखरारि हाबाफारिखौ आबुङै रंजानो हायो। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा सासे गेदेरनिफ्राय मोजां बोसोन मोननो हायो। दिनै नखरजों माखासे मोजां सम हगार। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि रोंग'थियाव बांसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों बानायनाय बिथांखि बायदियै आवगायलांनांगौ। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 3। मकर राशि। दिनै नोंथाङा फिट जागोन। दिनै खरसाखौ नोंथांनि सिगाङाव फोरमायनो हायो। नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन। रांखान्थियारि महरै नोंनि साना मोजां जागोन। जिउ राहायाव मोनसे गोदान जाफुंसारनाय जानो हागौ। जिउ लोगोरिया आबुं हेफाजाब मोनगोन। लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। दिनैनि साना रांनि बेलायाव जोबोद मोजां सान मानिनाय जायो। रां मोन्नायनि खाबु दं। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो गोदान खाबुफोर लाबोनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरजों रायज्लायनायखौ बांहोनांगोन। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। कुम्भ राशि। दिनै नोंनि देहाया मोजां जागोन। रांखान्थियारि महरै नोंनि साना मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंनि खाथियाव रां फैगोन। मोजां नेटवार्किंआ नोंथांनो जायगा मोनगोन, नाथाय नोंथाङा नोंथांनि कन्टेक्टफोरखौ रिफ्रेश खालामनांगोन। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनां सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नारसिननायनिफ्राय उदां लाखिनांगोन। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4। मीन राशि। दिनै नोंनि सावस्रिया मोजां जानो थांगासिनो दं। दिनै मावख'आव गोरोन्थिफोरनिफ्राय बारग'नो थाखाय गावनि गोसोखौ रिलेक्स लाखि। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथिनि मानसिफोरजों सम हगारनो हागोन। सोलोंथायारि बिथिङाव नोंथांनि दिन्थिफुंनाया मोजां जानो थांगासिनो दं। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। खामानिनि बेलायाव नोंथाङा नोंथांनि सानस्रि एबा मोनसे मावथांखिनि मोनसे दिन्थिफुंनो थाखाय मोजाङै थियारि जानांगोन।
नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6।